आरो बेनिफ्राय 40 दिन मोनो आं 40 दिनाव कमप्लिटलि थाबायनानै गिर्जायाव फैनो हादों प्रेज द लर्ड आं बेनिखायनो आफा इसोरखौ हामबाय होनदों आंखौ जिसुआ बे जायगायावनो कमप्लिटलि पेरालाइसनिफ्राय सोखादों थैनायनिफ्राय आंखौ सोखादों इसोरनि अननाय जाय अननायखौ नोंथांमोना नुनो मोनाखै नाथाय केपिसि गस्पेल मिनिस्ट्रि इउटुब चेनेलनि गेजेरजों नोंथांमोनहा नुनो आरो खोनानो मोनगासिनो दङ। नोंथाङा फोथायोब्ला नोंथाङाबो नुनो मोनगोन। बे मानसिखौ नाय, बिथाङा थैनायनि अबस्थामोन। पेरालाइसजों आथिं आखाइ बोख्रबजोब्बायमोन। डक्टर अजा नायबाय, अब्लाबो फाहामजानायखौ मोननो हायाखैमोन। थाखा फैसा जोबजोब्बाय। जोबनायाव इसोरनियाव खासिकत्रा प्रेस सेन्टाराव लाबोबाय। इसोरनियाव आर'ज खालामनायनि गेजेरजों बिथाङा सोखाजानाय आरो फाहामजानायखौ मोनबाय। बेनिखायनो नोंथांमोनहा भिडिअखौ नायलां। जेब्ला आङो बेमार जाजेननो हमदों पेरालाइसिस आरो ओरैबायदि आंनि बेमारा जायोब्लाथाय माने थाबायनो हायै सिखारनो हायै बेबायदि आं अबस्थानि मानसिमोन। ओमफ्राय बेबायदिनो आंनि न'खरनि मानसिफोरा आंनि बिमा बिफाया आंखौ माने बहाबा हामगोन बहाबा मोजां जागोन बेबायदि मोनसे लामा नागिरो। बेबायदिनो गोबां डक्टर अजा कबिराज बेबायदि आंनि देहा आंनि सोलेरफ्राव आंखौ आंनि सोखाजानायखौ मोननो थाखाय बेबायदि खस्थ' खालामबाय थादोंमोन। नाथाय आंनि सोलेराव आङो सोखाजानाय फाहामजानायखौ आं मोननो हायाखै। बेबायदिनो बारानिफ्राय बारा बेबायदि जालाङो। फार्स्ट टाइमाव हामदों आङो बे बादल बे खासिकत्रानि बादल आयुर्वेदिक बेनिफ्राय आं बेजों फ्राय आं बोसोरनैसो हामदों। ओमफ्राय बेनिफ्राय ग्रोब जाफिनदों। बेबायदिनो बिजि लादों। ओमफ्राय बिजि लानानैबो हामनायखौ आं क्लियार मोननो हायाखै आरो। नाथाय आंनि देहाया आं सरि बारस'लांनो सानदों माखासे। ओमफ्राय आं गोबां नायजाखादों माने बिजिबो लादों कबिराजबो लादों आरो अजाफोरनि नानाय आरो बेबायदि दाउसा दाउदै आं हिन्दु न'खरनि जानायलाय बेफोरखौ बाहायजोबदोंमोन। नाथाय थेवबो आङो सोखाजानायखौ आं मोननो हायाखै। नाथाय आंनि देहाफ्रा आंनि सोलेरफ्रा बिसिनायाव गोग्लैसोनानै थाबायमोन सानसे। बेवहाय आंनि बेगें देहा गासैबो रानलांजोब्बायमोन। अबस्था बेबायदि गैलामोन। थैनायनि लामायाव थांबायमोन। आङो बे समाव गोसोजों मोनसे सानोमोन ख्रिस्टान धर्मआसो सोखागोन नामा आरो ख्रिस्टान धर्मआसो मोजां नामा बेबायदि आंहा मोनसे साननाय दंमोन आरो आं मिन्थिया मानो आंनि गोसोआव फैयो बेबायदि आरो। नाथाय सानसेखालि आङो आइखौ बुंदों, आइ आं बे समाव होनबा बिसिनायाव थायो। आइआ आंखौ बामनानैसो लाबाय थायो माने गोबानानै लायो आरो बामनोबो हाया गिदिर नालाय एसे बेबायदि माने गोबाना लानाय समाव आं बुंदों आइ आङो ख्रिस्टान जागौमोनलै होननानै आं बुंनानै लानायाव आइआ आंखौ बुंबाय आरो नों मानो दासो बेखौ बुंखो होननानै आंखौ बेबायदि बुंनानै गाबदों आरो गोबानानै। सिगाङावनो बुङोब्ला नों मोजां जागौमोन बेबायदि होननानै बुंबाय आरो। दे दाबो जागोन मोनसे नङा मोनसे बेबायदि बुंनानै आंखौ होबाय। बिनिफ्राय आंखौ आफाया जालु बाजाराव दखान होयो जोंहा आदै मास्टार मावो बामोनगाव आदै मिलन पास्टर बिथांजों रायज्लायनानै जोंनि आफाया बे खासिकत्रा प्रेस सेन्टाराव लाबोबाय। लाबोनानै ओमफ्राय आङो अट'आव बै लामा ससेनिफ्राय मैया जोंनि सारना बुंनाय बायदि बे लामा ससेनिफ्राय आंनि देहाखौ माबा मोनसे थाल्ला माने सिथाबनायफोरखौ गानाय बायदि आं मोनदों। गोसोखौ स्रां बिदि मोनसे रंजानाय बेबायदि मोननो हादों। थेवबो आङो माने सिखारनो हायामोन आरो थाबायनो रोङामोन। थेवबो बेबायदि मोनसे आंनियाव गोजोननाय सान्थि बेबायदिखौ आं मोननो हादों बाउन्डारि गानायजों लोगोसे प्रेज द लर्ड। ओमफ्राय बेबायदिनो आंखौ रुमाव सोनानै दोनबाय। बेफोरबायदि न' गैयामोन बे प्रेस सेन्टाराव। ओमफ्राय माने फिसा फिसा न'मोन आरो एकदम माने गालगाब खोबनाय बायदि बे मोनसे रुमाव आंखौ दोनफैबाय। ओमफ्राय दोननायजों लोगोसे आंखौ आयंमोनहा आदामोनहा आर'ज खालामहैबाय। बेनिफ्राय आं मोनसे गोजोन उन्दुलांनो हायैया उन्दुलांनो हाबाय। बेबायदि माखासे आंनि जिबनाव माने गोजोननाय खालि गोजोननाय बेबायदि मोनबाय थादों आरो बेमारा हामाखै थेवबो। ओमफ्राय बेनि गेजेरजों आङो अखानायै 10 दिन बेबायदि आं आर'ज खालाम आइआ आंनि थाखाय आर'ज खालामजाहैबाय। आर'ज खालामनानै 10 दिन प्रग्राम मोनबाय। 10 दिननि गेजेराव बेबायदि आं एसे सानथाम राय थादों। रायनि गेजेराव एसे मोजां बेबायदि आङो मोननो हादों। आरो बेनिफ्राय 10 दिना जोबखांनायनि उनाव 21 दिना मोनबावदों। 21 दिनाव आङो एसे गथ'फोरबायदि थाबायस्लिंनायफोरबायदि बेबायदि आङो थाबायस्लिंनो हादों। आरो बेनिफ्राय 40 दिन मोनो आं 40 दिनाव कमप्लिटलि थाबायनानै गिर्जायाव फैनो हादों प्रेज द लर्ड। आं बेनिखायनो आफा इसोरखौ हामबाय होनदों आंखौ जिसुआ बे जायगायावनो कमप्लिटलि पेरालाइसनिफ्राय सोखादों थैनायनिफ्राय आंखौ सोखादों। दायो आं इसोरखौनो हामबाय होनो आरो आंनि थाखाय खस्थ' खालामनाय बिमा बिफा बिदानि समान।